हेल' लोगोफोर बरायलायबाय नोंथांमोनखौ गोदान भिडिअ नै ओंखारलायबाय आरोना थांनो दिनैहाय आइनि चेकआप दङ हस्पिटालावहाय चेकआप सप्तासे जानायनि उनाव चेकआपआव फैफिननायखाय दिनै थांनो नागिरदों आरोना आइनि अबस्थाया माबायदि नोंथांमोनाथ' नुखाबाय जानांगौ आरोना दिनैहाय चेकआपआव थांफिननो नागिरदों दायो रेडि जागासिनो आंहाबो ओंखारबायनो गारि नेगासिनो आरोना दा गारि फैबानोखि जोङो थांसै आरोना चेकआपआव गोजान ना लामायाबो तेजपुर जोंनि बिनिफ्राय बहुत गोजान जायो आरोना नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना दायो जों थांसै चेकआपआवहा जोबोद दुरबल जाना थादों आरोना आइहा दायो सुगार डायबेटिस आप डाउन जाबाय थायो बेबायदि आरोना दायो जेने तेने कन्ट्रलाव दङ मोजाङै जाना थादों दायो 95 ना 75 ना 95 बिदि जाना थादों आरोना दायो स' मा जायो नायलांबाय थादो लोगोफोर तेजपुराव अभारब्रिज गोदान बानायबाय थादोंनि स' लामाफ्रा जोबोद गाज्रि आरोना दरसेनि गारियानो जोबोद बारदावो हस्पिटालावलाय मोनफैबाय आरोना दायो आइखौ खिथिसै चेकआपआव आइखौ खिथिखांबाय आरोना दायो ड्रेसिं आरि खालामखांबाय दायो थांफिननो मोनसे न'आव डक्टरनो खिथिखांबाय प्रब्लेम एसेबां गैथ'आ दायो दसे थिगैनो आरो मा जानो हायियाल' एसे डिस्टार्ब दंबावो आइनियाव जानो हाबानो एसे मोजां जासिनो आरोना मोनबाय थांफिननो मोनसिगोन दायो दसेनो दायोथ' जाबाय हायदो हाय फिनसै नै गेवबाय तेजपुराव अभारब्रिज जाजोबसिगोन ट्रेफिक गरमाव ट्रेफिक गरम बोथोराव खम बार जायो नालाय माबाफोरा मुहुरिफोरा Memang kini ni ke?
न'आव सफैबाय आरो ना न'आव सफैनानै दुगैबाय खानायबो सिनजाबाय एसे दारिफोरखौबो एसे हाबाय मेसिनजों गाबोन आरो गुवाहाटि थांनाय जाबा थांलायनांगौ दङ मा जाहैसिगोन फुङावसो मिथिसिगोन आरो ना आइनि चेकआपआ जाबाय जास्ट ओरैनो ड्रेसिं खालामनो थाखाय साफा खालामनो थाखाय लिंहरदोंमोन आरो ना दिनैखौ अपारेसनाथ' जानानै थांबाय जानाय लोंनाय एसे डिस्टार्ब जादों आरो ना जानो हायाखैमोन गेस जाबाय थादोंमोन मानसिया जोबोद दुरबल जाबायमोन बेबायदि अबस्थायावमोन आरो ना दा एसे मोजां जाबाय एसे जानोबो हाहांदोंसै लासैनो मोजां जालांसिगोन जानांगौ थ' आरो नेक्स्ट अपारेसनासो मा जायोसै आरो ना दायोथ' एसे मोजां जाबायानो होनदो सम बारा लायासै आरो ना थांबाय फैबाय थारमाने आं बेखौसो बुंनो सानदों नोंथांमोननि गेजेराव बुंनो सानदों बे समाव जे हस्पिटालावहाय लांदों ना हस्पिटालालाय जायगाफोरालाय मोजां नाथाय खिन्थु मा बुंनो ट्रिटमेन्ट बा डक्टरफोरनि एसे प्रब्लेम दं आरो ना नांगौ बायदि एभेलेबेल मोजां डक्टरफोरखौ मोननो थाङाखै बेयाव दायो हस्पिटालाव गोदानसोनो बोसोरसेयानो जायाखैदां आंनि खोनानायाव आरो ना बुंनायावलाय बोसोरनै जाबाय होनना खोनादों नाथाय गोबाव जायाखैदां आरो ना एसेबां एभेलेबेल नङा मोजां नंथ'आ आरो ना बेफोरबायदि अपारेसन खालामनायफोरनि थाखायब्ला हायोब्ला बेयाव लांनाया मोजां जागोन आरो ना आं खोनानायाव थ' आंनि मिथिनायाव आंनि नुनायाव आरो ना बेयो तेजपुर दरिका हस्पिटाल होननाय आरो ना बेयाव स' गोरोन्थियावनो बोरैबा लांफ्लांबाय आइखौबो बिसोर थांफ्लांबाय ना थ' एसेबां मोजां ट्रिटमेन्ट बा नायनायफोरखौबो एसेबां मोजां मोनासै आरो ना थ' सोरबाफोर लांनो सानदोंब्ला बेयाव दा लांथ' आरो ना हायोबा गुबुन मिथिखानाय मोजां हस्पिटालफोराव लां ना स' दाया आइयाथ' दा एसे मोजाङाव फैबाय फैनायालाय थेवब्लाबो बै समाव एसे ओरैनोल' जानाय बायदि जादोंमोन आरो ना खामानिया आइहा सुगार दङ सुगारनि सेलेन सुगारनि बिजिबो होयो सुगारा खम जायो आरो बेनि थाखाय दुरबलनि सेलेन होना होयो जिथिया दुरबल जानायनि सेलेनखौ आइनियाव होना होगोन सुगारा बिपिआ आरो बारायना थालायगोन आरो बिनि उनाव बिदिनो बिजि होलायगोन अब्ला बियो मा जानो मा लाब ना ओरैयासो थांबाय थागोन ओरैनो सानसेयावनो सेलेन गंथाम गंब्रै होगोन हा ओरैनो सुगार नायगोन सुगारा आरो बारायना थागोन आरो मुलि बिजि होलायगोन सुगारनि बेबायदि जानानैनो गोबां ओरैनो बेकाराव थांबाय आरो माखासे जेनेरेलनि रुम चार्जआ 2000 पार डे बेबायदि आरो ना स' आं बेखौनो बुंनो सानदों दिनै बेयाव लांनानै एसे बेकार बायदि जाबाय आरो ना हायोब्ला गुबुनफोराव लां आरो सोरबाफोर लांनो सानोब्ला तेजपुराव बेयावहा एसे बोरैबा आरो ना आं बेखौ नोंथांमोननो फोरमायबाय लोगोसे भिडिअखौबो फोजोबनो सानबाय लोगोफोर एसेयावनो दुगैस्रां आरामै जिरायबाय आरो ना दायो थांना फैखांनानै जों मोनसे गुबुन भिडिअ लोगो मोनलायबावसिगोन आरो ना लोगोफोर बाय